हाजोनिफ्राय गोलैनाय मबाइलानो थुला-थुलि गावजोब्बाय ओमफ्राय बोथिदि क्लियारानोलाय आइफनखौलाय थै गारैना गोलैगोद्राबा जारलालै बा जेबो नङा गोदानसोखा इन्जिन नुलायबाय इन्सुरेन्स दङ इन्सुरेन्स क्लेम बानायनानै आफेलानो गेसावसो सिङाव इदिनो थाखायो खोनाबाय आं मैया बिफाङाव जानानै थालगा ओंखायनोथ' आं होनदोंना बेयाव फानग्राखौ गेसाव गैयामोन दाबा नों मोजां ना मोजां गेसाव नालाय है आं मोजाङालै आं मोजां आनलाकि गेसावलै नै सायावहाय नै गाज्रिबाव सिङाव मोजांबाव नै हरदो दे फैगाय खाथियाव हेलौ लोगोफोर गुड मर्निं फ्रम बमदिला मैयाहाय सिरगावआवहाय आपेल जाखांनानै जों डाइरेक्ट बमदिला टाउनाव फैबाय ओमफ्राय बेवहाय नै हरसेखौ जों थाबाय बेवहाय हमस्टे आम्मा हमस्टे आं दा देखायनो हागोन मोजांनो दै नैबे जों थानाय जायगा माने लकेशनखौहाय माबायदि भिउफ्रा मोजां नायनो थांना भिडिअखौ लोगोफोर दै आरो सोरबाफोर मालाबाफोर फैयोब्ला बमदिलायावहाय नैबेयाव थाफैनो हागोन आम्मा हमस्टे होननाय बिराद मोजां बेवहाय मोजां नुयो भिउखौहाय बिल्डिंनिफ्राय आं दाबो उन्दुगासिनो दं नै सिखाराखै ओरैहाय नै जोंनाव दा सिखारनांगौ सिखारबाय माथो मेसेज गेलेनो नामा हिन्जावजों गेलेयाखैबा गार्लफ्रेन्डजों बिराद मेंबायमोनलाय उन्दुनायानो बांद्राय उन्दुखांबाय दिनैहाय 8था जालायबाय औ मेंना उन्दुनायनि ना जों बेयाव सानैजों थादों नै बेवहाय हरसेयावहाय नैबे रुम मोनसेया नैबे 2 बेड बियो 1500 ओमफ्राय हरैहाय आंनि लोगोफोर दङ बिसोरसो साथाम थादों बैयो 2200 होनदोंमोन नामा ने 2200 औ 3 बेड बायरानि भिउखौ नायदो माबायदि बरियाल'खा हाजोजोंनो बुंफबनाय हाजो नै बिबार दंनायबावसो बेयाव बरियानो माबायदि नुदों लोगोफोर नैबे भिउखौहाय एसे कमेन्ट खालामना खोन्थाहरदो बरियाल'खा दा लोगोफोरखौ नायनि आं दै बिसोरो नैबे मोनसे रुमावनो थादों नैबेवहाय मा खालामलाथाय मानसिफ्रा हेल' बयस मा खालामलादोंरा सेंग्राफोर माथो कारेन्ट गैया नामा उन्दुफिनबावबाय रा नै आरो गार्लफ्रेन्डजों फन रायलायदोंबा मिथि मावजि बा 51 मिनिट जाखाबाय माला सिखारनोलैबा हाजोनिफ्राय गोलैनाय मबाइलानो थुला-थुलि गावजोब्बाय ओमफ्राय बोथिदि क्लियारानोलाय आइफनखौलाय थै गारैना गोलैगोद्राबा जारलालै बा जेबो नङा गोदानसोखा इन्जिन नुलायबाय इन्सुरेन्स दङ इन्सुरेन्स क्लेम बानायनानै आराम गोदान हैफिनोबा ने राजु गोजांदों नामा फंबाय माथो स्टिल गानलाबाय नामा दुरबलद्रा नोबा आंबो दा ब्रास खालामदों लोगोफोर नै आधा घन्टाजों दुगैनोसै दैया गुदुं खालामनांगौ नै लोगोफोर नै दै गखांग्राया गुसु जायगायाव फैबाथाय बिदिनो दै गुसुजों दुगैनो हाखाया दै गुदुं खालामना दुगैयाबानो जों दा नै बे हमस्टेनिफ्राय ओंखारबाय लोगोफ्रा नै नामायलांजेनबाय दिनैहाय जों ओरैहाय दिकेजुलि कान'का भिलेज रिजर्ट बेयावहाय थाहैगोन नैबेनोमोन हमस्टेया आपेलफ्रा सेवखोना माखोबा जोङो सेवाखै बानै टेस्ट नायदोंमोन आं दा ए खाव दिरां आपेलखौ सावद नङलै बा ओइ आपेला सावदोंद्रा एसे सावदों माला गिलिलाबायलांजोबबायद्रा हमस्टेनि नामखौहाय नोंथांमोननो एबार देखायनोसै आं दे लोगोफोर नैबेनो नै आम्मा हमस्टे रय दा नोंथांमोनाबो सोरबाफोर मालाबाफोर नैबे बमदिलायाव फैयोब्ला नैबे हमस्टेयाव थाफैनो हागोन आरामसे जोबोर मोजांखा लोगोफोर दै नै जों दा बेजों ओंखारलांगोन नै ओरैहाय थांनोसै जों दा मर्निं आपेल गोथावखा दा दे गाखोदो आपेलखौ माथो जागासिनोसो बा देन्जारलै नोंसोरो
खोरखि फांनाय जायाखै हनै इदिखि फाङो सिगाखौ मोनले बे सनिनि फावरा इयो नै गेसावसो आफेला नै गेसावसो सिङाव इदिनो थाखायो खोनाबाय आं मैया बिफाङाव जानानै थालगा ओंखायनोथ' आं होनदोंना बेयाव फानग्राखौ गेसाव गैयामोन दाबा नों मोजां ना मोजां गेसाव नालाय है आं मोजां नालाय आं मोजां आनलाकि गेसावलै नै सायावहाय नै गाज्रिलासो गाज्रिबाव सिङाव मोजांबाव नै जेरै सिख्लाफ्राबो जेनेबा सिख्लाफ्रा स्लिम स्लिम जायो दा ओमफ्राय सिङावहाय गेसाव फैयो आरोखि गोबानि डायलगा गिदिर होनो बिदिनो जाखानो डेन्जार होबाय नों डायलगखौ बा गेसावलाबो जिं जिं जासाबनायसैलै जासाबदोंबा खिन्थु गासिबो मोनजोबालै गासिबो मोनजोबा गासिखौबो होनाखै आं टपिकआ बेलेग होबाय बियो खायसेया जिं जिं जानोसै होनबाय हनै टाटा बाय बाय आम्मा हमस्टे अखासो हांबाय नै खोरखि फांनांसिगोन जों दा हाजोनि लामा दा नै माबायदि डेन्जार बा बिराद बेरायनो फैनांगौ बरिया हाजो दांखासो होनांगौ लुयोबा जोंसो थानो लुबैलाङो माथो बोरैबा गोजांबायलाय गोजांबाय जोंना फैनायनि टारगेटआनो लोगोफोर सेरगावसिमल'मोन एप्पल जाफैनायसिमल'मोन बेनिफ्राय जों ओरै दावखोबावनाय जाबावबाय जोंना फैसा फैनो लुबैदोंमोन नालाय फैबाय बमदिलासिम जिखुनु नुफैबाय आफसुस जाबावबायसो दा टाउनाव थाङो थांगौमोन मा होनबावनाय समनिबो खोथा थायो जाहैबाय खामानियाबो जों दंना औ दा बमदिला जिखुनु नुफैबाय बमदिलाखौहाय उनाव फैफिनोसै टावाङाव ने दा औ फैगोनबा फैगोन फैनायालाय सानसे फैफिनगोन टावाङाव गायजों नङालै गायजोंलै जों मैया गायजोंसो फैदों दे बेखौ थुदे बै दलांआवसो थावांलायबाय थावां दिरां ओरैहाय 47ल' 47 दिरां टावाङा 182 दंमोन ने दिराङा 47ल'मोन जोंना फैनायनि टारगेटआनो सेरगावआव एप्पल जाफैनोल'खामोन लोगोफोर अब्लाबो सफैदोंमोन नैबे बमदिलासिम तेजपुरा बेनिफ्राय 150 जों ओरैहाय बालुफुंजों थांनोसै ओरैहाय थांनानै डाइरेक्ट तेजपुराव थांबाय जानोब्ला जों ना हाबगौमोन तेजपुराव समफोर मिलायोबा हाबगोन दे तेजपुरावबो तेजपुराव हाबबाय जायाब्ला डाइरेक्ट दिकेजुलि कान'का भिलेज रिजनाव गोजोनदों दा ओरैबायदि मोजां मोनखायोबा बिदि जायगा मोनला ओरैबो हाजो सलिड दालां बारसिगोन ओरै दबा जों अबथिं ओरै दिस साइड सिदाखा जों मैया नै बिथिं फैदोंमोन नैबेजोंनो फैदोंमोन जों मैया ओमफ्राय नैबेथिं थांनोसै दिनैहाय बे लामाजों फैदोंमोन दिनैहाय ओरैजों बेनिखादा बा ने नुगोन आरोबा अके बालुफुं ओइ लाइ हनै दा अबेयाव थाहैगोन सनिबा जों बालुफुं गनांगिया 84 किल'मिटार दं माथो नै 84 किल'मिटार जों मैया फैनाय नै बैनो लामा औ बैनो लामा हनै जों मैया फैनाया फैनाय लामा इयो सेरगावजों फैनाय लामा सेरगाव माबा खाबाय मा होनो भैरबकुन्द डाइरेक्ट दा जों बालुफुं बरिया खिन्थु नाङो बादियाव हाजोन गाहांहांल'खा नैबाव आयै बै 100 बोसोरबाबो गाया मैया जायगा मेरला माबादों जों ने बरियाबा नै गाहांल' गावखासो लामा बानायनाय जाहैबाय नै बोरैबा गोलैदेरबाथाय सेस जाना थानो आरोखि नैबे मोनसे गहां जाबायलै गोलैहां जाबाय नै गयोलै गयो नै जाय गोलैबायद्राय नै स्लाइड जानायनिफ्राय नै ओद बारा खेला गेले जादियाव मेवनायखाय देबा बरियालै बरिया आरो नुबा जोमैया नै बुंजोबबायलै दसेनो फैजोबबाय मोनदों दा दैनो बरिया मिनि दे मिनि मिनियासो दों मानसिखौ मिनिया ब्लगार हेपेनिं
जोमायानो साग्लोबजोब्बाय माथो आइये लामा नुलायलै नै जोमैयावसो सालायगासिनो ना गारिखौनो नै जोमैया जोंनाव नांजोबदोंरा बुदा जोंसो नुबाय खाथियावहाय बालुकपं 41 ओरैहाय जोमैया गैया नै ओमफ्राय ओरैबायदि बरिया स्रां स्रां वाटारफल मोनसिगोन लोगोफोर वाटारफल नै नुजेनबाय फिसासानो बेनिफ्राय गोजाननिफ्राय नैबे ओइ बरिया खालामोखा दे बरिया बेलाय वाटारफल लाय लोगोफोर नैबेनो वाटारफल आयौ होस गाहां बा नै वाव सासे गाहायाव दंमोनसै नै ओइ wah foto लानायफ्रा दे बा खेबजा दे सिख्लाफ्रा नायसनांगौद्रा नायसनांगौ दाबो गैयाद्रा बुखानावबा मारै बुखानांगौ संखावबोनो इलाय फैगौ इलाय दे हरदो दे फैगाय खाथियाव ओरै सानाव फै सानाव लाबोसै एसे लाबोनांगौमोन ओरै लाबोनि ना माबा ओरै लाबोनि लाबोसै दे देखौ दे बिदि टिंगालि बा फिसा फिसा हो बयनोबो होनाङै ना औ बयनोबो होनाङै जोमै माथो जों लाबोनाया नै फैद' नै लांफैद' होस डेन्जार नुलै इखौ नै दे बा रानना होजोब दे औ राननानै होजोब मोनजायैनो हो ओइ नै फिसाखौ बायदि बादों नै नों अखाबायमोन फोराबायगोनलै नै इनो होदो बे मोनजाबाय ना मोनजायाखै मोनजाबाय खुगा सिमावबाय बेबो मोनजाबाय खुगा सिमावनाया मोनजाबाय फैदो मोनजाजोबखाबाय दा ini lah be bisa kenal lah kecil longsek kau. Ini sana boleh dia. Dia kau longsek. Deh sana udah deh. Bisa kenal. Ini sana boleh. Ini lah. Mana ni? Ini bisa bisa sih dong. Nazar deh. Udah. Ayo. Ini nggak deh. Kerasa nggak? Ini udah. Ini benar apa ya? Dia menjaga Ini lebih raja, apa nukai kau ni denja? Ini raja ni hendak ngalih apa raja menjaga ya? Suka jaga sih. Menjaga raja be. Nih. Oi. 2 hours later. Kanoka. The village resort. Moनफैबाय जों इदाबो. सफैनायालाय सफैबायमोन लोगोफोर कानका village resort नाव फैनाय. ओमफ्राय रुमानो खालियानो गैयानो. Saturday Sunday आवहाय बहाय रुमावहाय थाफैनो गोसोब्ला सिगांनो एडभान्स माने बुकिं खालामनांगौनो जों बेयाव सोंहैखांबायमोन दा गैला आरोना जों ने जालाबा गैला जों बेयाव थानो मोनला दिनैहाय बिनिफ्राय जों दस्रा जायगायाव थानोसै आफसुस खानेबा आफसुसलैबा पुरा आफसुस माथो मावनो लोगोफोर बमदिलानिफ्राय डाइरेक्ट सोना फैदोंमोन बेयाव थागोन होननानै दे माथो खालामबावनो नेक्स्टआव मालाबाफोर फैला मोजां ब्लग खालामनानै देखायफिनसिगोन लोगोफोर नोंथांमोननो दै बेयावनो दोनथ'नोसै दिनै बिदिखौहाय